जेसेबांखि दुगा दुआ मानो दिनैनि दिनाव गावसोर जे देरहाया सरकार दाफिननो हाया इउपिपिएलआ बेखौ थाल मोननानै दिनै थोर थोर गिनानै दङ। थांनाय साराय बोसोराव मालायनि सायाव निर्भर खालामनानै जाबायदि दुगा दुगा लेक्सार मारिबाय बुंबोबाय दिनै बिथांमोना जे सरकार सालायनानैबाबो गावसिनि सायाव कन्फिडेन्स गैया। टिआर रेकर्डनि नामाव बिथांमोना अफार मोनदोंमोन सरकार दानो थाखाय प्रमद बर' बिथांनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जा इउपिपिएल दोलो बिथांमोना बिटिआर सुक्ति खालामनायनि थाखाय थांनाय बाराव बे अफारखौ बिजेपिनिफ्राय मोनदोंमोन खिन्थु बे अफारा एबार गैलिया बे अफारखौ बिथांमोना मोनलिया। बिजेपिआ अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिं गेलेगोन बिपिएफआबो अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिं गेलेगोन दा बिथांमोना ओंखायनो गिदों जथेस्थ' गिखांनाय फैदों खिन्थु बिथांमोननि बे साननाय हास्थायनाया मोगथाङाव जाफुंला। बिटिसिनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि बिटिआर रेकर्डनि नामाव मोननाय जा 5 बोसोर सरकार अफारनि सरकार बियो दाख्लै 31 थारिखआव जोबफैबाय। दा बिथांनि सरकारा ग्रेस पिरियडआवसो दं आरो बे ग्रेस पिरियडआव थानाय सरकारा फैफिनगोन होननायनि खुनु गेरेन्टि आरो वारेन्टिबो गैया। थांनाय साराय बोसोर बिथांमोनहा मालायनि आशीर्बादाव बिराद दुगा दुगा लेक्सार बानायबोबाय खिन्थु थांनाय दाख्लैसो मास मोननैसो आगोलाव जेब्ला बिजेपिनि स्टेटनि प्रेसिडेन्ट मानगोनां दिलीप सयकिया बिटिसिनि इलेक्सनखौ हारसिङैनो गेलेगोन होननानै डिक्लेयार खालामबाय अब्लानिफ्राय इउपिपिएल दोलोआव बांग्रि मावनाय बायदि बिथांनि नेताफ्रा गिनानै दङ आरो बिथांमोना दिनैसिम बुंना लानो हायाखै बिटिसि इलेक्सनखौ जों इउपिपिएलआ हारसिङै गेलेगोन होननानै। बिपिएफ दोलोआ अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिङै गेलेगोन होननानै बिजेपिआबो होबाय डिक्लेरेसनखौ दा इउपिपिएलआ दिनैसिम बिथांमोना गावसोर हारसिङै गेलेगोन होनना बुंनो हायाखै। बावनो बुजियो बिथांमोना थांनाय साराय बोसोराव मालायनि सायाव निर्भर खालामनानै जाबायदि दुगा दुगा लेक्सार मारिबाय बुंबोबाय दिनै बिथांमोना जे सरकार सालायनानैबाबो गावसिनि सायाव कन्फिडेन्स गैया रायजोफ्रा जे बिथांमोनखौ मोजां मोना बेखौ बिथांमोना थाल मोनफैबाय जायनि थाखाय दा बिथांमोना इलेक्सनखौ सम मथे फाथिनांगौ होननानैबो बिथांमोना बुंनो हानाय गोहो गैया आरो बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां खारन फाइनान्सियेल इयारखौ नायोबा दाख्लै 31 थारिखआनो लास्ट होनजायो मोनबा फाइनान्सियेल इयार बिथांमोना इतिमध्ये बाहायनो मोनबाय। दा इलेक्सना सेप्तेम्बराव जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारा डिक्लेयार खालामदों। दा बेहाय बिटिसिनि बासि रायजोफ्रासो गोबां लकसान जागोन। इलेक्सना जुदि एप्रिलाव जानायमोनबा दिनै जौगानायनि खामानिखौ 25-26नि जानाखि फाइनान्सियेल इयार बेनि बाजेटजों गोबां खामानि मावनो हागौमोन बिटिसि ओनसोलाव बेयो रोखा आरो दा बिथांमोनहा जेसेबांखि दुगा दुआ मानो दिनैनि दिनाव गावसोर जे देरहाया सरकार दाफिननो हाया इउपिपिएलआ बेखौ थाल मोननानै दिनै थोर थोर गिनानै दङ आरो बिपिएफ हान्जाया जे एबार सेप्तेम्बराव जाबा इलेक्सन जाबा जे सरकार दागोन बेखौ मिथिनानै दासिम बिथांमोना गोबां गिनानै दं होननानै जोंनाव इउपिपिएलनि माखासे सुरांसागिरिफ्रा जोंनो फोरमायहरदों। दा बेखौ जोङो मिनिनोबो ओंखारदों रागा जोंनोबो ओंखारदों बिथांमोननि जानाखि आखल गिनानै इलेक्सनखौ फावसायनो थिननो नागिरबाय थानाय बिथांमोनाथ' सानो हायोबा इलेक्सनखौ डिसेम्बरसिमबो लांनांगौ बे रोखोमनि बिसोरनि गेजेराव सिन्था सरसा जादों। दा बियो जोंनि बिटिसि बासिनि थाखाय दुर्भाग्यजनक खोथा आरो बहुदआनो जेनगोन। उदालगुरि हिसाबै दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफ भैरबकुन्द समस्तिनिफ्राय देरहाबोनानै फैदों बिथांनि फिल्डआबो जथेस्थ' गाज्रि बिथांजों लोगोसे इएमफोर जेरै उकिल मोसाहारि कुसुगाव हिसाबै बिथांनि परिस्थितियाबो जोबोद गाज्रि। डक्टर निलुग स्वर्गियारि रौता समस्ति बिथांनि समस्तियावबो जोबोद गाज्रि। जोंनाव जानाखि इनपुट्स दं फ्राय सिटिं इएमफ्रा जेननायनि लामायाव बिथांमोना दिनैसिम बिथांमोननि जानाखि इन्टारनेल सार्भे रिपर्ट 4-5नि बारा देग्रा होननानै दाख्लै उदालगुरियाव जिरायनाय जा मोनसे सेक्रेट मिटिं बाव बिथांमोननि दोलोनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि वार्कार्सफोरनिफ्राय लिडारफोरनिफ्राय रिपर्ट लानायाव 7-6 जननिसिमल' देरहानाय परिबेस दं दिनै दिनाव इलेक्सन फाथियोब्ला। दा बिथांमोना जथेस्थ' नार्भास गिनाय इउपिपिएल दोलो हिसाबै बे अबस्थायाव दङ आरो बिपिएफआ हारसिंनो दिनैनि दिनाव सेप्तेम्बराव इलेक्सन जायोबा 25तानिख्रुइ बारा सिट देरहानाय सरकार दानो हागोन बेयो रोखा मोनसे पिक्सारा क्लियार जानानै दङ आरो जोङो
बेखौ नोजोर होनानैनो दिनै 40टा बिटिसिनि समस्तियाव अमेन बिपिएफ इउथ बिपिएफ आरो बिएसइउ जथायै जोंनि वार्कार्सफोरखौ लानानै जोङो मा एजेन्डा लादों रायजो राजाफोरनि थाखाय बेकार समस्या समाधान खालामनो थाखाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बा बोराय बुरि बा हिन्जाव हौवाफोरनि बयनिबो समस्या बेफोर समस्या बा हा हुनि समस्या बायदिसिना बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथि भाषा धर्मनि बयनिबो समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआ मा डिसिसन बा एजेन्डा लादों बेखिनिखौ जोङो दिनै प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरि वार्कार्सफोरनो जों वार्कशपनि गेजेरजों फोरमायगासिनो आरो बिथांमोना दिनै जोंनिफ्राय मिथिनाय जानाखि खोथा बेखौ लानानै गामि ओनसोलाव गावबागाव एरियायाव रायजोफोरनो फोरमायहैगोन जोंनि थांखि जानाखि मावनो लानाय डिसिसन बा एजेन्डाफोर बेखौ फोरमायहैगोन आरो जोंनि बिपिएफनि फारसे बिथांमोना रायजो राजाफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन लाबोनो हागोन होननानै जोंहा गोबां फोथायनाय दङ आरो फिक्सारा स्पस्ट जाखाबाय जोंना आसाम बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा अलरेडि डिक्लेयार होबाय जे फैगौ बिटिसि इलेक्सनाव बिजेपिया हारसिंनो गेलेगोन जिहेतु थांनाय बारावबो बिथांमोना हारसिङैनो गेलेदोंमोन दा इउपिपिएलआ आसा खालामबाय थादों बोरैबा खुलुमनि सोरखौबा खुलुमनानै आथिं हमनानै थांनाय 20आवहाय जिहेतु बिटिआर एकर्डनि नामाव बिथांमोना अफार मोनदोंमोन सरकार दानो थाखाय प्रमद बर' बिथांनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जा इउपिपिएल दोलो बिथांमोना बिटिआर सुक्ति खालामनायनि थाखाय थांनाय बाराव बे अफारखौ बिजेपिनिफ्राय मोनदोंमोन खिन्थु बे अफारा एबार गैलिया बे अफारखौ बिथांमोना मोनलिया बिजेपिआ अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिं गेलेगोन बिपिएफआबो अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिं गेलेगोन दा बिथांमोना ओंखायनो गिदों जथेस्थ' गिखांनाय फैदों मा जाबावगोन जोंनि इउपिपिएलनि अबस्थाया सोरखौ खुलुमबा सोरखौ आथिं हमब्ला बिजेपिआ इउपिपिएलखौ आरो अनबावगोन बेखौ बिथांमोना दा सानगासिनो माथा मारिगासिनो खिन्थु बिथांमोननि बे साननाय हास्थायनाया मोगथाङाव जाफुंला बे साननायनि थासिगोन फेलार जालांसिगोन बे दिनैनि स्पस्ट फिक्सार आरो हारसिङै गेलेनायाव दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जथेस्थ' लकसान जागोन नाम्बार 1आव बिपिएफआ थागोन नाम्बार 2आव बिजेपि थागोन नाम्बार 3आवसो हयथ' इउपिपिएलआ फैनो हागौ आरो गोदान पार्टि दाबाय जिहेतु बे पार्टिनि दारै इउपिपिएलआनो बांसिन लकसान जागोन बिपिएफआ बारा लकसान जानाय नङा बेखौ जों नुहुरो आरो